जों दिनै जोंनि खुमलुं साब जुनाल आन्दार থেকে फिसारि থেকে जों दिनै आप डिस्ट्रिबिउट फाइ दंजाखौ फ्रि डिस्ट्रिबिउसन आरो जों जोंनि बेनिफिसियारि दङ 19 जन जों बुंनो 500 थाखा रेट दङ दाउ तो मथामथि लांफायबिखा बै 2-3 जन दंखौ बुंनो रना बागै नायसिंलायजों ओंके जोङावबो जोंनि जे तिरफ्रा मथा हायमोन अबनो फार्स्ट जों आ बागमानि जों तिरफ्रा मथा हायमोन परे अबनो जों जोंनि जे तिरफ्रा मथानि मेसेज अबनो रना मुसुङाव जे जों फार्स्ट दाउसे आ फायो नेक्स्ट टाइम विभिन्न जिनिस फायमोन आमनि परे जों अबनो बाहायके जों आगुबै डेभलपमेन्ट लांमान जाते जोंनि जे साकिर खेतंनाय बुंनो तेबो बसकां आगुरि लां बागै जों तेबो बं बागै गाहाम गाहाम वान सुइ दङ आसिनिया उन रखफान फायगा वाग रखफान फायगा टक फान फायगा जों बुंनो बागै गाहाम के बुंनो फेमिलि रंनो सलिरनान बागै जों चेष्टा खालायनाय ताइ डेभलपमेन्ट बागै जों साबो खायनाय अन्थु सावैनो दिनै हामबाय